जोङो बे समाव दङ गभर्नमेन्ट मडेल कलेज चिरां खैलामैलायाव थानाय जि मोनसे गभर्नमेन्ट कलेज जोङो बे समावहाय आंजों लोगोसे दंफायो निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फुलेन ब्रह्म लोगोसे आंजों दंफायो निसिमा दखरा एबसुनिनो गाहाय नेहाथारि नितिश बसुमतारीजों लोगोसे दखरानि दैदेनगिरि बिथांमोन जोङो बे समाव जोबोद मोनसे गोजोननायखौ जोङो मोनदों मानो होनोबा दिनै आसाम गभर्नमेन्टनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव जेरैबायदि गभर्नमेन्ट मडेल कलेज खालामदों सार्भिस खालामखांनायनि उनाव बिनि जि मोनसे दिनै फांसन खालामनाय बा जागायनाय बे नटिफिकेसना दिनै जोङो दाखालि सानथामसो सिगां जोङो ओंखारनायखौ नुनो मोनबाय दा बेबायदिनो दिनै नैबे खैलामैलायाव थानाय जि गभर्नमेन्ट मडेल कलेज बिनि जि मोनसे दिनै फरायसाफोरनि मुं थिसननाय लोगोसे बेयाव जिखिनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जिखिनि फेकाल्टि लोगोसे प्रिन्सिपालनि जि मोनसे बेयाव थिसननाय हाबाफारि बेनि जि मोनसे दिनै फोसावनाय बा नटिफिकेसन जोङो बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा जोङो मोनसे गिनाय दङमोन बे मडेल कलेजआ न'ल' जागोन नामा बिल्डिंल' थागोन नामा नैबे मोनसे गिनाया जोंनियाव दंमोन नाथाय दिनै मोगथां महराव गमामायैनो दिनै नैबे खैलामैलायाव थानाय जि गभर्नमेन्ट मडेल कलेज बेयो दिनै मोगथां महराव मोननो थांबाय मानो होनोबा दिनै एडमिसननि जि मोनसे प्रसेस बेयो दिनै जागायबाय आरो माखासे फरायसाफ्रा अलरेडि जोङो मोनथिदों बेयाव एप्लाइ खालामजेनबाय होननानै बेखायनो जोबोद मोनसे गोजोननायखौ जोङो मोनदों बे समाव जोङो जिहेतु नैबे निसिमा हालामाव गोबाव समनिफ्रायनो बेबायदि हायार इनस्टिटिउसन गोजौ थाखोनि सोलोंथाइनि जि मोनसे अनुस्थान जि मोनसे बेबायदि हायार इडुकेसनखौ होनो हाग्रा बेबायदि जोंनियाव इडुकेसन इनस्टिटिउसन गैयामोन दा बेखायनो निसिमा हालामनि जानानै बे मोनसे जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां दा बेखायनो जोङो बे समावहाय जाय बिथांमोना दिनै निसिमाखौ नायसनबाय जाय बिथांमोना दिनै निसिमा हालामाव सोलोंथाइ बिथिंखौ सोलोंथाइ आयदाखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जि मोनसे दायथ' लानानै दिनै निसिमा ओनसोलाव नैबे गभर्नमेन्ट मडेल कलेजखौ हरबाय बेनि थाखाय गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोना दिनै जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जि मोनसे गोग्लैसोनाय मोनसे ओनसोल बे ओनसोलावहाय सोलोंथाइखौ गोग्गो खालामनो लोगोसे गोजौ सोलोंथाइखौ बेवहाय होनो थाखाय जे मोनसे सुबिदा होबाय बेनि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि जानानै लोगोसे निसिमा ओनसोलनि सासे बेनि जोनोम मोननाय सासे बिसा हिसाबै जोङो जोबोद गोजोननायखौ बिथांमोननो बावहरदों लोगोसे आसाम सरकार आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' बिथांमोननिसिमबो जोबोद साबायखर जासिबाय मानो होनोबा बिथांमोना दिनै जोंनि ओनसोलाव जि मोनसे गोनांथि जानाय जि मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ अनुस्थान बेखौ जोंनि गेजेराव दिनै होफैनायनि थाखाय जोबोद साबायखर थादों बिथांमोननिसिमबो लोगोसे चिरांनि गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिदों दिनै बे मोगथां महराव दिनै जोङो नुफैनो मोननायनि थाखाय बे समाव आरो फंनैसो बाथ्राखौ आं बे समाव मोनथिनो लुबैदों जोङो नुबाय जि मोनसे बेयाव साबजेक्ट होदों जोङो नुनो मोनदों इंराजि बेयाव दङ एसामिस बेयाव दङ बर' दङ लोगोसे जिअ'ग्राफि लोगोसे मास कमिउनिकेसन बे मोनबा आयदाखौ जोङो बेयाव नुनो मोनदों जोङो बेजों लोगोसे जोङो बेखौनो दिनै आरोबाव खावलायबावगोन चिरां जिल्ला एबसुनि जानानै जोङो बेखौनो खावलायगोन बे गभर्नमेन्ट मडेल कलेजाव जाहाथे जिखिनि डिपार्टमेन्ट नांगौ बे डिपार्टमेन्ट गासैबो जाहाथे फैयो दिनै जोङो नुनो मोनदों बेयाव पलिटिकेल साइन्स गैया बेयाव इडुकेसन गैया बेयाव फिलसफि गैया बेयाव हिस्ट्रि गैया बेयाव इकनमिक्स गैया जों बेखायनो जाय जोंनि फरायसाफ्रा क्लास 12आव इकनमिक्स लानानै फरायनाय जायफ्रा पलिटिकेल साइन्स लानानै फरायनाय जायफ्रा फिलसफि लानानै फरायनाय बा हिस्ट्रि लानानै फरायनाय बै फरायसाफ्रा दिनै जाहाथे फरायनो मोनो जों बेखौ खावलायगोन जाहाथे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा बेखौ थाबैनो जिखिनि माखासे आद्रा थानाय जिखिनि डिपार्टमेन्ट बेखौ जाहाथे नैबे खैलामैलायाव थानाय जि गभर्नमेन्ट कलेज बेयाव जाहाथे एडिसनेलि जिखिनि डिपार्टमेन्ट नांगौ बेखौ हरगोन जों बेखौ खावलायहरदों लोगोसे नैबे जिहेतु मोनबा साबजेक्ट हरदों इंराजि एसामिस बड' आरो जिअ'ग्राफि आरो मास कमिउनिकेसन बे बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा खोनानो मोनदों जोबोद मोनसे गोनो गोथोखौ जादों मानो होनोबा बिथांमोन फरायनाय पलिटिकेल साइन्सखौ बिथांमोना बै सामार्ट पर्टेलाव थांनानै जेराव एडमिसनखौ एप्लाइ खालामनो हायो बे बेलायाव बिथांमोना बेखौ मोननो हायाखै
लोगोसे एडुकेसनखौ मोननो हायाखै बा आन साबजेक्टफोरखौ बेयाव मोननो हायाखै दा बेखायनो बै जोंनि फरायसाफोरखौ आं खावलायगोन बेखायनो बेवहाय जिखिनि गोनो गोथो दङ बेखौ गोनो गोथो जानानै दरखार गैया दा बे बेलायाव जिखिनि साबजेक्टफोर बेयाव होनाय जाबाय बेयाव मोनसे फैगोन मेजर मोनसे फैगोन माइनर 1 दा बेखायनो जोङो जायफ्रा फरायसाफ्रा इंराजियाव मेजर लानो गोसो बिथांमोना मेजर लानो हागोन जायफ्रा एसामिस बड' बे साबजेक्टआव मेजर लानो गोसो बेयावबो हागोन लोगोसे जाय बिथांमोना दिनै मास कमिउनिकेसन बेयाव जुदि मेजर लानो गोसो दङबा बेयावबो हागोन नाथाय जिअ'ग्राफिनि बेलायाव जाय क्लास 12आव फरायनाय गथ'हा जुदि बिथांनियाव जुदि जिअ'ग्राफि दङबा बे जिअ'ग्राफिखौ बिथाङा लानो हागोन जों बेखौ फोरमायदों लोगोसे मास कमिउनिकेसना जितु क्लास 12आव गैया थेवबाबो बियो क्लास 12आव फ्राय जितु गैखाया हिसाबै बेखौ मेजर लानायाव खुनु उसुबिदा गैया बेखायनो मास कमिउनिकेसनखौ जोङो मेजर हिसाबै लानो हायो आं बेखौ फोरमायबाय जोंनि फरायसाफ्रा बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौ दरखार गैया जोंनि निसिमा हालामनि गासैबो एबार जायफ्रा क्लास 12खौ पास जाबाय नोंथांमोना नैबे खैलामैलायाव थानाय जि मोनसे गभर्नमेन्ट मडेल कलेज बेयाव एडमिसन लानायनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन जिखिनि आसाम गभर्नमेन्टनि हायार इडुकेसननि जि मोनसे स्मार्ट पर्टेल दङ बेयाव थांनानै जिखिनि दिनै डिग्रिनि जि मोनसे एडमिसननि थाखाय बेयाव पर्टेल दङ बेयाव एप्लाइ खालामबानो जाबाय लोगोसे जाय जोंनि चिरांनि गुबुन गुबुन खनायाव थानाय दाब दाब ओनसोलाव थानाय जोंनि फरायसाफ्राबो नोंथांमोनाबो नैबे खैलामैलायाव थानाय जि मोनसे गभर्नमेन्ट मडेल कलेज बेयाव नोंथांमोनाबो मुं थिसननो हागोन दिनै स्मार्ट पर्टेलाव थाङोबा बेनि मुंखौ मोननो हागोन गभर्नमेन्ट मडेल कलेज चिरां होननानै बेयाव मोननो हागोन बेखायनो नोंथांमोना बेखौ क्लिक खालामबानो बेयाव जिखिनि साबजेक्ट अपसन दङ बेखौ जों मोननो हागोन बेखौ बे बिथिंखौबो फोरमायबाय लोगोसे जों नुनो मोनदों